आंथ' सिगां जेनेबा गामियाव थानानै खारोमोन एबा एसे खारोमोन जेनेबा गावनि न'आव थानानै जेनेबा खारनायफ्रा एसे मोजां जायामोन आरो आं आसाम फिजिकेल एकाडेमियाव थानानै बे साख्रिखौ मोननो हादों 10 मान्थ थाहैनानै गसाइगाव आसाम फिजिकेल एकाडेमि हामलायगुरिनि। बेसेबां फरायखोमोन? आङो BA फार्स्ट सेमाव थाहैनाय जादों गभर्नमेन्ट कलेजाव फरायनानै थादों क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज। उन्दैनिफ्रायनो इण्डियान आर्मि मोजां मोनोमोन आं माने जोंना बिमाफ्रानो जेनेबा खानदानफ्रानो आर्मिमोन नालाय आर्मि उन्दैनिफ्रायनो आर्मि मोजां मोनोमोन आरो दा फाइनान्सियेल प्रब्लेमावबो दा आर्मियावनो जइनिं जादों। माब्ला जइन जागोन? जइनिंआ 26 दानि जुन 26 बोसोरब्रैनि उनाव मोजां पारफरमेन्स देखायबा थालांबाय थानोसै आरो उनाव पारमानेन्ट जालांनायनि चान्सखौ नायनोसै आरो बोसोरब्रैसिमाव जोबहैयोब्ला BSF CRPF आसाम पुलिसफ्राव जइनिं जानायनि चान्सखौ नायनोसै। स्कुलखौ दादगारि हाथिसार एम इ स्कुलनिफ्राय लानानै बर' मिडियामाव बेनिफ्राय क्लास 10 मेट्रिकखौ आं उथ्रिनो हादों सान्तिपुर हाइ स्कुलनिफ्राय। कलेजआ बेंटल जुनियर सेकेन्डारि। बिसोरो गावसिनि गोसो बायदि जेनेबा रंजानायजों खारगोन आरो। बेखिनिसिम सहैनो माबायदि खस्थ' खालामनांगौ? बहुद हार्ड वर्क खालामनांदों। ओरैनो मा खालामनांगौ? ओरैनो फुङाव खारनाय प्रेक्टिसखौ लाबाय थानांगोन खारबाय थानाय आरो मेन्टेलि फिजिकेलि उइकखौ थिग खालामनो जेनेबा फुं सिखारनानै खारबाय थानांगौ। फुं बेलासि सानसुबो खालामोमोन जों प्रेक्टिस। न'खराव जोंहा 6 जन बिमा बिफाथ' गैला बिदा बिब' बिबाजै दङ। जोंनो खस्थ' खालायनानै जों फोरोंबाय। जोङो बाजाराव दखान होयो आरो बिदिनो नै बाजार खाथि नैबे दैबादानियावबो दखान होयो। बिदिनो थिग खस्थ' खालायनानै जाबाय जों फिसाखौ मोजां मोनबाय। दा जोङो फोरोंनायनि गेजेराव मेट्रिकनिफ्राय पिअनिफ्राय फोरोंबोबाय खस्थ'यै जोङो दा एसे मोजाङाव मोनबाय आरो गोसोखौ। दा फिसाफ्रा 7 हौवा 3 हिनजाव 1 नै बेनो फिसाजोआ। जोंना फिसाफोरखौ जों बिदि गाज्रियाव थांजानो लुबैयाखै। जों बिराद मोजाङै खस्थ'यै फोरोंदों आरो बेबायदियाव दाथां होननानै जोङो माबायो। बे मालाय उदाङा उदां बेरायखाया आरो बिसोरो बेरायनो मोना। जों थिग खालायदों जों। जोंना बर'फ्रा आर्मि फौजियाव थिनहरनो बायो सोरबा आयंमोना माबायदि सानोबा? आंना न'आव फंबायफ्रानो दंखायो आरो लुबैखायो दाबो गवाखै फंबायफ्रा बिजिनि सुबायझारनाव दङ। ओमफ्राय दा मोजां मोनदों आरो आं फिसाफोरखौबो बिराद खस्थ' खालायदों आरो दा जोङो बाजार सोफैदों दखाननि खरसा लाबोदों गाबोन हाजिरा लानानै दखान होनानै जानांगौ एसे एनै खस्थ' मस्थ'। दा बिफायाथ' गैया जाबायलाय दा बिदायाबो प्राइभेटआवसो फोरोंनाय बुरजाथ' मोना एफा एफाल' बिदिनो मोसौ अमा दाउ अमा लानानै फाननानै फिसाफोरनो एसे एनै हरोमोन आरो जों। जिउआव एसे हां मोननाय मोनबाय नामा? एसे मोजाङाव फैनाय मोनदों। जोंनि नैबे हाथिसार ओनसोलनि सिङाव थानाय 1 नं दोहोरोमपुर गामिनिफ्राय जोंहा अग्निबिराव जइनिं जाबाय। बिजित बसुमतारी आरो लोगोसे सोरांसार बसुमतारी। दा बे बिथां सानैखौ जोंनि 1 नं दोहोरोमपुर गामिनि जानानै आङो आरो रायजोनि जानानै आरो बे ओनसोलनि जानानै आङो साबायखर बावबाय आरो मोननायनि थाखाय जइनिं जानायनि थाखाय गोजोननाय बावबाय। दा बेफोरबायदिनो दहाय बुंलांनाय बायदि न'खराव खस्थ'आनोमोन। जे बेक्तिया नारा नाथा हार्ड वार्कनि नाजानायजों लोगोसे बिथाङा बेफोरबायदियाव जइनिं जाहैनो हानायनि थाखाय रोजा रोजा धन्यबाद जासियो। जोंनि ओनसोला गोदोसोनाय होननानै जोङो बुंनानै लानो हायो बैकट हिसाबै। दा बे जायगायाव मानोना मोजां इन्जिनियार डक्टर बिदिनो फौजि
बहुद खम आरो गैयायानो होनजायो। दा जोंनि ओनसोलनिफ्राय मोननानै जोङो गोसोआव गोजोननाय मोनदों आरो दा बेफोरबायदिनो जोंनि ओनसोलनि गामिनि आरो ओनसोलनि माखासे लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्राबो दिनैनि नैबे बादायलायनाय जुगाव दिनैनि बे डिजिटेल जुगाव बयबो आवगायनांसिगौ होननानै आङो सानो। मानोना जोङो स्टुडेन्ट समाव फरायनाय समाव ओरैनो टाइमखौ हगारालासिनो गावनि जे थांखि फरायनायानो होन बा माबा मोसानायानो होन बा माखासे गेलेनायानो होन फारफ्रोमबो मोजां बिथिंनिफ्राय जोङो दिनैनि थारिखआव जों बयबो आवगायलांनो हानांसिगौ। लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोनाबो बयखौबो माखासे मोजां लामाजों थांनो थाखाय आं बयखौबो खावलायो। जाहाथे दिनै जेरै फौजियाव मोनहैदों गाबोन समफोर लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा सोरबाया डक्टर जाहैगोन फरायनायनि गेजेरजों, सोरबाया इन्जिनियार जाहैगोन, सोरबाया साइन्टिस्ट जाहैगोन। बेफोरबायदिनो गोदोसोनानै थानाय ओनसोलनिफ्रायबाबो फरायनाय आरो माबा मोनसे थांखियाव मोनहैनायाव रावबो हमथानो हाया, आं बेखौ नुहुरो।